UPPL दोलोआव दङमोन जोङो गासै जोंहा बहुदानो जयनिं जादों माने जों दिनैहाय बे UPPL दोलोनिफ्राय खामानि मावोमोन आरो आइथाबारि प्राइमारि आं सेक्रेटारिमोन बिसोरनि दिनैहाय जोङो बे UPPLनि खामानिखौ मोजां मोनैनि थाखाय जों दिनै ओंखारनानै दिनै बे BPF दोलोआव जों दिनै जयनिं जाबाय आरो जों मोजाङैनो बे खामानिखौ मोजाङैनो जों मावलांनो आखाइ लाबाय आरो देरहानाया रोखाखा बेखौनो राकेश ब्रह्मनि राकेश बर' सासे EM हिसाबै बिथांनि मावनायखौ जोंनि मावनायखौ मोजां मोनाखै माने बियो गोबां खोथा बुंबाय थायो बिनि थाखायनो जोंनि दोलोनि गासै अमेनसेल बा प्राइमारिनि गासै जोंनि गोजामफोर पेरेन्ट बडिफोर जों बेखायनो जों माने जोंनि UPPL दोलोआव थारमाने गासै बारहावा नांलाय खमलाय बुलाय सोलाय खालामनानै गावस्रानायनि थाखाय जों दिनै माने BPF दोलोखौ मोजां मोनो जों दिनै ओंखारबोदों जोंनि बुंनांगौआ बेनो जों माने हाजासे मोजां खामानिखौ मावलांनो सानदों आरो जों माने जों देरहानायखौनो जों खालामगोन सोरखारा फैना माने बेनो जाहैबाय जोंनि बुंनो गोनाङा जेनेबा जों बिसोरनि मावनाय UPPLनि खामानि मावनायखौ जों मोजां मोनाखै माने जों जेनेबा रायजोफोरनो जि होनांगौ माने मोन्थाइफोरखौ जों होनो हायाखै बेनिखायनो जों दा बे BPF दोलोखौ मोजां मोननानै जों दा ओंखारबोबाय गासैबो बुंनाया आङो प्राइमारिनि अमेनसेलनि सेक्रेटारिमोन आरो बेसे बोसोर जाखो मावनाया ओरैनो मावनाया बोसोरथाम जाबाय जोङो दिनै BPF दोलोआव फैफिनबाय दिनै जों जयेन जाबाय आरो प्राइमारिमोन आइथाबारि प्राइमारि मुसुलपुर आइथाबारि प्राइमारि जाबाय जोङो साबैसे माने बहुत माने जानांगौ माने 2000नि सायाव आरो जेनेबा आरो किसुमान बायदियाबो थाबोनाय जादों माने जों दा गासैबो बिबानगिरिया माने गासै 40 जननि सायावनो आरो जायफोरा वार्कारफोर दङ माने गासैबो जों बिदिनो मोजां BPF दोलोआव मोजाङै खामानि मावलांगोन होननानै जों दिनै आवगायबोबाय चेनेलखौ आच्चा दिनै जों जयनिं जानायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय मानो होनबा बै मुसलपुर डिस्ट्रिक्टआव दिनै गार्जेन गैयि बायदि जानानै दं आरो खुनु दलनि नियम निथि आरो रुल रेगुलेसन जेबो फल' खालामा आरो जिबिलाकनिखि जों सिनियर जायफोरनिखि पुराना दल गाबथाना दोननाय बेफोरबायदि मानसिखौ दिनै दला खुनु रेसपन्स होआखै खुनु लाइन गैया खुनु निथि नियम जेबो गैया खुनु आदर्श गैया बे हिसाबै जोङो दुखु मोननानै जिखिनि BPFनि निथि आदर्श बा मिशन आरो भिजन जिखिनि उद्देश्य बेखौ मोजां मोननानै जोङो UPPLनिफ्राय जोङो BPFआव हाबफैनाय जादों जोंहा मोननाय मोनैजों खोथा गैया समाजा थांनानै थानांगौ समाजा डेभेलप जानांगौ हाग्रामानि सारनि दिनाव जिखिनि डेभेलप जादों 17 बोसोराव रायजोआ नुदों आरो जों सोलायनायनि सार्थआव आङो बे दलखौ जोङो गाबथाना दोनदोंमोन खिन्थु जोंखौ रेसपेक्ट बा रेसपन्स दलाव जोंखौ होयिनि जोङो दिनै BPF दलाव हाबनाय जादों जिहेतु नोंथांखौ मुसलपुर बेयावबो नेता होनना मिथियोमोन राइट मा जाहोननि थाखाय नोंथाङा जिहेतु EM थासेयावबो ओंखारबोखो बाथ्राया जाहैबाय दला जाबाय रायजोनिसो दल रायजोनि दल आरो रायजोआनो श्रेष्ठ रायजोखौ रेसपेक्ट होनो रोंनांगोन आरो रायजोखौ खोथा बुंनायनि अधिकारखौ होनो हानांगोन अब्लासो बे दला थांनानै थागोन आरो रायजोआ खोथा बुंनायनि मोन्थाय जुदि मोनाब्ला बा रायजोखौ जुदि सिबिनो रोङाब्ला बे दलाव थानायनिख्रुइ थायैआनो साबसिन होननानै जों डिसिसन लानाय जादों आरोखि UPPLखौथ' आंनो गाबथानानै दोनदों आजि 12 बोसोर नोंथांमोना सोंनो हागोन आंखौ आलु सिं होननानै मिथियो सारा बाक्सायाव मोनब्रै डिस्ट्रिक्टआव आं अदालगुरि आरो क'क्राझार बा चिरांनि बाथ्राखौ आं बुङा सोरबा लिडारा थांगोन आरो फैगोन पार्टियाव खिन्थु बेखौ गाबथानांगौ लाखिनाया नों आंनि सोरबा सासे गाबथाना लाखिनांगोन अब्लासो बे दला थांनानै थागोन दायथ'आ बयहाबो दं जुदि रायजोनि मोजां खामानि मावनोब्ला लिडाराथ' थांगोन आरो फैगोन बेयाव सोरबा सासे बा सानै लिडारा कर्मियानो बे दलखौ गाबथाना लाखिनांगोन अब्लासो दला थांनानै थागोन कर्मिखौ आगोलावनो कर्मिखौ रेसपन्स होनांगोन कर्मिखौ रेसपेक्ट होनो रोंनांगोन रायजोखौ खोथा बुंनायनि मोन्थायखौ होनांगोन जोंहा मोननाय मोनैजों खोथा गैया रायजोनो होनो होननानै सोलायनायखौ लाबोदोंमोन जोङो खिन्थु जों दिनैनि थारिखआव 3 बोसोर जानानैबाबो जों सोलायनायखौ नुवाखै मानसिया सरकाराल' सोलायनानै मा जानो मानसिनि साननाय हनाया जुदि सोलायाबा बेखौथ' परिबर्तन होननानै बुङा बेखिनिखौनो बुंबाय आं सम मोनब्ला नोंथांमोनखौ लिंहरनानै मोजां शेयार खालामसिगोन धन्यबाद मुसलपुर समस्तिनि
UPPLनि आगोलनिफ्रायनो PCDR-निफ्राय UPPनिफ्राय पार्टि खालामनानै 15 बोसोर जों सार्भिस होनायनि उनावबो सरकारखौ गठन खालामना होनायनि उनाव एज ए ससियेल वर्कार बा पार्टि वर्कार हिसाबै UPPLआ कुनु दिन रेसपन्स माने वर्कार्सफोरखौ होनो रोङाखिसै एबा नेताफोराबो कुनु स्टेन्ड गैया आरो कुनु मोनसे सिस्टेम गैया बे दलावहाय थ' ओंखायनो जोङो बेफोरखौ इयुननि खोथाखौ साननानै जों दिनै जिथुके सिस्टेमेटिक खारग्रा जोंहा आगोलनि दल BPF दंमोन थ' बेयाव जि संबिधान दङ माने पार्टि स्पिरिट हिसाबै थाङो थ' बेखौ जोङो नुहुरनानै दानि जि UPPL सरकार बे सरकारनि जि निति नियमखौ जोङो सामाजिक हिसाबैबो जोङो मोनाखै डेम'क्रेसि हिसाबैबो जोङो बेखौ मोननो हायाखै माने किसु डेम'क्रेसिनिफ्राय बारनानै माने किंडम स्टाइलाव थांनायखौ जों नुदों थ' आरो ससियेलि कुनु खामानिफोरा जाया रायजोनियाव सोंनानै जेबो खामानि दामानि गभर्नमेन्टआ बिबानगिरिफ्रा मावनो हायाखै थ' ओंखायनो बेबायदि रायजोखौ गोजोन होनो हायाखै बे बेलायाव जोङो नोजोर नुहुरनानै जों BPFनि आगोलनि निति नियमफोरा जिखिनि सिधामोन रायजोजों गोरोबना खामानि मावोमोन आरो बयबो पार्टि वर्कार्सखौ रेसपन्स होयोमोन बेनि थाखाय जोङो बेखौ सानफिननानै दिनै जोङो गोदानहै बे UPPL दलखौ गारनानै गोदानै जोङो जइन जानायनि ओंथिया जाहाथे बिथाङाथ' फर्मेलि जेबो जौगानायनि खामानि मावनो हायाखै जों नुनायाव बिथाङा बुङोसो माने प्रेस मिट होयो बा बाथ्रायाव बहुतखिनि बुङो खिन्थु भितरे समाजजों गोरोबनानै बिथाङा मावनो हायाखै पार्टि वर्कार्सजों गोरोबनानै जेबो खामानि मावनो हायाखै आरो कुनु मोनसे रेसपन्स बिथाङा होनो रोङाखै दिनैसिम समाजखौ डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल सुखु दुखुनि समाव खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटेल बड' निउस खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं दं 6901559919 उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस